गासैबो दैदेनगिरि बिथांमोन राज्य सभानि आगुनि एमपि अनजाथाव उरखावगारा ब्रह्म और विभिन्न आमार बंधुवर सहयोगी সংগঠন সমূহ নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত হব পৰা কোকৰাঝাৰ আৰু চিৰাং জিলাৰ বিভিন্ন শিক্ষাবিদ বুদ্ধিজীৱীসকল आरो दिनैनि बे हानजा सरनायाव बाहागो लानो फैनाय आंनि गासैबो अनजाथाव आरो खुलुमजाथाव आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय नोंथांमोन आरो प्रेस मिडियानि थान्दै बिथांमोन बयनिख्रुइ सिगां दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोना जाफुंसार होफैनायनि थाखाय गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय साबायखरखौ सिगां बावग्रोबाय लोगोसे गोदान इंराजि मायथाइनि थाखायबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय गोबां दैदेनगिरि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंलांबाय बिथांमोननि बुंलांनाय राव बोसोनफोरखौ नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै खोनासंदों खामानियाव बाहायनो थाखाय निश्चय नाजागोन बेखौ आं सिगां मिजिंथिगोन बुंनांगौ बाथ्रा गोबां दंमोन रायजोफोर नाथाय समनिबो आंखाल जाबाय बेखायनो गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ आं गुबुन समनि थाखाय आद्रा दोननानै माखासे बाथ्राफोरखौसो आं रग' रग' गथा गथाय बुंनानै होदों आं सिगाङाव दिनैनि सुबुं गौमानि थांखिया आं बुजिनाय मथे मोननै मोनसेया जाबाय आथिखालनि भारत सरकारा बे आसाम रायजोनि थागिबि बर' फिसाफोर आरो गुबुन माखासे 13टा ट्राइबेल जातिफोरखौ गासै 14टा ट्राइबेल जातिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय नै दाखालि जानुवारि दाननि 9 अक्ट'खालि पार्लियामेंट हाउसनि राज्य सभायाव बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो होननानै मोनसे आयेन एबा बिल पास खालामदों अलरेडि बिलखौ थिसनबाय दा बे बिला जाबाय रायजोफोर आं बुजिनाय मथे नैथि मुलुग दावहायाव सेकेन्ड वर्ल्ड वाराव आमेरिका जेरै जापाननि हिरोशिमा आरो नागासाकियाव बम होदोंमोन हाइड्रजेन आरो एटम बम निउक्लियार बम बेनि उनाव भियेटनामजों आमेरिकाजों दावहा नांनाय समाव भियेटनामाव जेरै नाफाम बम होदोंमोन बे आसामनि ट्राइबेल 14टा जातिफोरनि सायाव अलरेडि आथिखालनि मोदी सरकारा गिलुबालु बम अलरेडि खोख्लैनानै होबाय बे बमनि जि एफेक्ट बेनि जि गिथाव बाथाव जि फिथाइ बेखौ जायफोर मेगन गुनु एसे सांग्रां हुसियार निश्चय बुजिनो हाबाय बे बमनि एफेक्टआ ओरैबायदि आसामाव दिनै 14टा ट्राइबेल जातिनि सुबुं बिसारखौ सानोब्ला गासै 30 बा 32 लाखखौ जागोन रायजो आरो नैबे गोदानै जानो आवगायबोनाय 6टा जातिखौ ज' जुदि सानोब्ला बिसोरनि सुबुं बिसारा 1 कौटिनिफ्राय 1.5 कौटिसो जागोन मानो होनना बुङोब्ला हजरा गंसेब्ला गावसोरनि सुबुं बिसारखौ 60निफ्राय 70 लाखसो दाबि खालामो आदिबासिफ्राबो बेबायदिनो 70निफ्राय 80 लाख दाबि खालामो आरो आसामखौ 600 बोसोर रायजो खुंनाय थाइ आहमफोरनि सुबुं बिसारा 20निफ्राय 30 लाखनि खम हजों जानाय नङा
बे सयता जातिनि सुबुं बिसारा जुदि 1 बा 1.5 कौटि जुदि जायोब्ला बे जोंनि 30 लाख 32 लाख ट्राइबेल जातिनि सुबुं बिसारा मा मोनगोन खयता एसेम्बलि सिटखौ दखल खालामनो हागोन पार्लियामेन्ट सिटखौ खयता देरहानो हागोन आरो BTC आव मा जागोन बे रोखा उनफानो जाफैखाबाय आरो बेजों लोगोसे मा खालामनो नागिरदों जों जे आलादा हादोर बिनानै 50 बोसोर दावहा नांबाय सोमावसारबाय मोनहां लामायाव सफैबाय बे आलादा बड'लेण्ड हादोर मोनहांखौ जोथोरनि थाखाय होबथानो थाखाय बे 1 बा 1.5 कौटि सुबुं बिसाननि मानसिफोरखौ ट्राइबेल बानायनो नागिरदों गाबोन गमामायै जामारबाय बिसोर ट्राइबेल 1 बा 1.5 कौटि गोदान ट्राइबेल बुंबाय बड'लेण्डखौ होनो नाङा जों आसामाव थागोन जों 30 लाखसोल' ट्राइबेल मानसिया रायजो नांगौ होननायखौ हरनो बावला बिराद गिथाव डेन्जारास एटम बम हाइड्रोजन बम बायदि बे मोनसे हाथियार बे राजखान्थि फैसा दा बे गभर्नमेन्टनि जे खैसा सानाय बेखौ हय जों थैजों नङाब्ला देरहानानै जों गोथाङै थांजोबगोन बे रोखोम थांखियाव सौहैनानै जुदि जुजिनो हायाबा रायजोखौ आंथ' दिनै खावलायनो सानदों बेयाव जुदि जों देरहानो हायाब्ला दोंफा दिरुं फागा सानानै दंफाङाव बा गलियावबा गावनि न'आव फासिनो थैनानै साबसिन बड'लेण्ड रायजोखौथ' मोनखानाय नंलिया बे राव हारिमु सोदोमस्रि नेरसोनखौ गावनि हा हु मोसौ मोसा बारि बागान फिसा फिसौखौ लानानै गोहोम रायजो जानायनि सिमाङा बहा मोगथाङाव होयो So why I would like to say what kind of detrimental and deadliest political policy has been adopted by the present government of India to include the very undeserving and the most popular and advanced communities of Assam in the list of scheduled tribe plain is akin to a very dangerous atom bomb, hydrogen bomb, or napalm bomb, which is dropped in Nagasaki and Hiroshima and in Vietnam during Second World War. When Japan, Hiroshima, Nagasaki, and Vietnam, napalm bomb ni Gandhi. Result! Birat gitu betul. Ang Vietnam tangan naibay. Bedor dosa yang manusia tangan do museum. Seneba akai gila, megon gila, icing gila gila manusia ketang. Jangan obus tapi ni kunjakan. Nangi rau, nangi harimu, nangi sedensi, nangi hau musuh musuh bari dalam. Mana nangi jumpa. Tangan ketang ini kesini mula. दा हेमन्त बिश्व शर्माया मा खालामदों जों खबर मोननाय मथेब्ला सेन्ट्रेल आइबिया नरेन्द्र मदिनि गभर्नमेन्टखौ गले गले बुंदोंमोन जाबाय सिबिदोंमोननो 2019 नि पार्लियामेन्टनि इलेक्सननि सिगां बे सिटिजेनशिप बिल 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनायनि बिलखौ दानाबोथ' होनदोंमोन Kena Asamni जोंनि बर'फोरनि ट्राइबनि बयनिख्रुइ देरसिन जों दायना बे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव थाना बुहैदों जाहैबाय बे मोननै बिलखौ पार्लियामेन्टआव थिसनब्लाबो जेबो खहा जाया जेसेबांखि दावराव दावसि जामारो दसेबां जागोन आं दंना सिबिगोसो दं बर'दासा हानदों Jangan miskin aneh ni jadi kau tulis kamu deh. Dah sama malai Osomia pra, bersih di bil ni berekai thay jang tidak tahu nampai. Bedau aku gila
थानाय दिल्लीनि गभर्नमेन्टआ भारत सरकाराबो बे सिटिजेनशिप बिलखौ दाख्लै रायजो सभायाव ओरैनो थिसनल' रायलायनो हायाखिसै बिलखौ पास खालामनो हायाखिसै आरो बिनिफ्राय बे सिटिजेनशिप बिलखौ एग्जामिन खालामनो हारसाफ्रा बा असमियाफ्रा आसामनि मानसिया खहा जागोन ना मा जागोन आरो बे आसाम चुक्तिनि 6 नम्बर क्लजखौ मा रोखोमै आयेनाव महर होनो बिनि थाखाय मोनसे कमिटि दादोंमोन नाथाय बे कमिटिनिफ्राय जेसेबां हारसा मेम्बार दंमोन सोद्रोमाफोर ओंखारजोब्बाय एनजिपि पार्टियाबो गभर्नमेन्टखौ नागारनानै फैनो गोनां जाबाय मालाय देरहाथारनो नोंस्रा दा जाय फैसाजों जोंखौ आसामनि ट्राइबेलखौ फोजोबथारनो नागिरबाय बेबायदि अलखद समावबो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टिया मानो बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्टखौ नागारना मानो फैनो हाया दाखालि खुमारि खामानियाव एबसुनि कन्फारेन्सआव आं फैदोंमोन आं खावलायबाय जे दा बावैनो बिपिएफ पार्टिया सर्बेन्द्र सन'वाल सरकारनिफ्राय ओंखारना फैदों आरो हाग्रामा पार्टिया मा खालामबावदों 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव 6टा जातिखौ ट्राइबेल बानायथारनांगौ होननानै बिटिसिनि काउन्सिलाव प्रस्ताब पास खालामना दिल्लीयाव हरदों दा आं सोंनो लुबैदों बे हाग्रामा महिलारिया ट्राइबेल नंगौना नङा बेखौ न'खरजों नङा सन्देह फैयो जाय जिल्ला सरनिया गावखौ बर' जातिनि कसारि जातिनि मानसि होननानै सार्टिफिकेट खावनानै ट्राइबेल जाबाय दा दिनै जोंनि बड'लेण्ड मोननायखौ होबथागासिनो दं उनाव बर'नि दाबि बेखायनो आंबो सन्देह दं खिन्थु महिलारि टाइटेल लिरग्रा मानसिया क'क्राझाराव आसामाव खिन्थु बारा गैया दे आं मिथिनाया न'आव अबयसे दं महिला लिरग्रा बे महिलाफ्रा खिन्थु असे बर' दे दा हाग्रामा जुदि असे बर' फिसाबा ट्राइबेलब्ला हा बे आसामनि 17टा ट्राइबेल बर' जातिखौ फोजोबनो जि आयेन पास खालामनो नागिरदों बेनि बेरेखायै मानो बे खोथा बुंबाय बेखौ रायजोफोरा दिनै खावलायनो नागिरदों दिनै जाबाय 21 ना आं बेनो 10 दिन थाङोबा हाग्रामा महिलारिनो बड'लेण्ड आन्दलनखौ सालायबोनायाव उपेन्द्र ब्रह्मजों लोगोसे बयनिख्रुइ बैसोगोरासिन गोथां मानसिया आंना दं रायजोमोन आं जिंदा दं आं खावलायनो लुबैदों अनजालु हाग्रामा फंबाय नोंनि सायाव जों दाबो बारा भुल बुजिथ'नो नागिराखै दाबो जों नोंनो मोनसे सुजुग होनो नागिरदों बे 17टा जातिखौ 6टा जातिखौ ट्राइबेल बानायब्ला नोंनि फिसा फिसौ जथ' दं मा जागोन सानना नाय बेखायनो दिनै 21 तारिख बेनो आं 10 दिन टाइम होबाय फैगौ जानुवारि मासनि दानि जानुवारि मासनि 31 तारिखनि गेजेराव 27 नभेम्बर 2016 जि प्रस्ताब पास खालामदों बेखौ बुथायना लानो भाई बुथायना लानो रायजोफोर हायनो हाया आरो 31 तारिखनि गेजेराव चन्दन ब्रह्मआ बे ग्रुप अफ भेरिफिकेसन कमिटिनिफ्राय ओंखारनानै फैनांगौ आरो दानि बिजेपि पार्टिनि गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारना फैनांगौ फैयाब्ला आंनि खावलायनाय रायजोफोर जों रावजोंबो बुलायनो थाङा 31 जानुवारिनि गेजेराव जों ओंखारबोआबा बिसोर ओंखारखाया आं मिथिखागौ जोंहा मा लाब जागोन 31 जानुवारि बारखांनानै जुदि बबेबा गामियाव जायगायाव मेल मिटिं खुंनो नागिरोब्ला बेखौ होबथा रायजोफोर पिपुल्सनि कार्बि जारि खालाम सुबुंनि कार्बियाव आरो 31 जानुवारिनिफ्राय जाय जाय बर' फिसाया बिपिएफ पार्टियाव दं बिजेपियाव दं आरएसएसआव दं जुदि बिजेपि गभर्नमेन्टखौ बिसोरो सिमान थांहोनो हायाब्ला
बे सयथा जातिखौ ट्राइबेल बानायनायखौ नागारहोनो हायाब्ला 31 जानुवारिनि गेजेराव बा 1 फेब्रुवारिनिफ्राय RSS खौ गारनांगौ, BJPनि टिकेटखौ गारनांगौ, सावजोबनांगौ, BPF पार्टिया रावबो थानो मोना। हायना हानाय लेभेल आंनि स्टेटखौ बुंनो नाङा। हायाबा गारनो साबाय थायो बड'लेण्ड बिनानै बर'लान्था सिङाव लाब गैया। हागोन ना हाया? आंथ' हाजोबो गासिबो। दहाय फुंनिफ्राय आङो BPFनि नांगोल पार्टिनि माखासे लिडारफोरखौ टेलिफन बिराद सोंहरबाय आं। सासे EMजों रायज्लायहरबाय आं गैया भाई नोंखौ आं उनाव दाबो फोथायगोन बे नीलकमल ब्रह्मनि मोनसे डायलगखौ आंनो खिन्था दोनदिया मालिका माधव आं भाई बुरजा जानोबा एसेल' जा भाई, एसेल' जानोबा बुरजा जा। मोनसे खामानि मावलाया दा बे मा होननाय हाग्रामा पार्टिया ओरै ओरै दाय मावनायखाय आं गाज्रि मोननानै बोराबनानै आं पार्टिखौ नागारबाय होननानै खौरां बिलाइयाव फोसावदोंब्ला जोंहा बिराद लाब जागोन बे। मोजां जागोन नङा हायोब्ला दा हेमन्त बिश्व शर्माखौ थगायनो नागिरदों। दहाय दहाय निउसनि ब्रह्मआ सोरबा एसे बुंदों दा BTCआव गासै 40टा सिटआव बिसायख'थि जायोना इलेक्सन जायो। 40टानि मादाव 10टाया ट्राइबेलनि रिजार्भ, मोनबाया नन ट्राइबेलनि रिजार्भ, मोनबाया लांदां बयबो कन्टेस्ट खालामनो हायो। दा हेमन्ता बुंनो जाहैबाय चन्द्रमोनखौ जे बुलाथ' जाबाय बिसोरथ' खथिबो जानो हासिगौ दा ओरैनो मुलुगखावा दा नुबाय बेबायदि फर्मुलाजोंनो दिहुनोब्लाबो जोंहा खथि जाया। दिनैसो होनबाय हमना ला हाग्रामा महिलानि समाव दा रिजार्भ ट्राइबेल बेयाव जेनेबा दासो जेनेबा ट्राइबेल अनजिमाया एसे बुरजा सारा आसामाव फैनानै हा हु बायनो हागोन ना? फैयै नन ट्राइबेल मानसिया बांसिन जाबावबाय। हाग्रामानि समस्थिया मा जागोन? बेयाव आदिबासिफोर गसंफैनोसै, राजबंशिया गसंसै। बहा देरहागोन नोङो? नोंथ' देरहाना नोंहा फिसाला सानै दं, बे नोंनि फिसाला सानै जेनेबा लिडार जानो लुबैनानै लिसुं गेलेगोन, बहा देरहागोन नोंनि फिसाला सानैया? बे माथा मोननो बे खामानिखौ मा नांगौ? बेखायनो ओरैफोर बे हेमन्त बिश्व शर्मानि पलिसि फर्मुलाया जोंखौ गल जाहोनायसो थैलाय थांलाय रावबो बे आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायहैनो मोना। दहाय ट्राइबेल समग्रा सेक्रेटारि आदित्य तुकारिजों आं रायज्लायहरदों। आं माबानि थ्रुयैबो टेलिफनजों माखासे मेसेज हरबाय आं 28 थारिखआव रायज्लायनो नागिरदों ट्राइबेल समफोरजों थांनो नाङा बहाय गावसोर मा खालामदों no tribal leader, no tribal organization should go to this full on 28 January to have dialogue with the government of Assam. बिसोर मा मावदों RFCनि लिडारफोर जोंनि संग्रामि आफादनि लिडारखौ आं खावलायनो नागिरदों जेब्लासिमहालागै भारत गभर्नमेन्टआ बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय जि नाजानाय जि एटेम्प्ट बेखौ उइथ्र' खालामोगौमानि दिल्लीयाव सावरायनो लेंहरगोन जों थाङाखै आंनि बुजिमोनदों थांनो मोना थांनो नाङा थांबा बेनो गल जागोन बुंनांगौ फार्स्ट अफ अल you should withdraw this detrimental policy for this bill then you call us we will go जों थांगोन उइथ्र' खालामगोन ओमफ्राय मालाय मा नै कार्बि आंलं ओमफ्राय नर्थ काछार डिभिजन ट्राइबेलनि लिस्टआ मालाय बिसिना आलादा हाजोनि ट्राइबेलनि लिस्टआ दा बिसिनियाव बै 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो हाया अच्छा जोंनियाव जुदि 6 सेप्टेम्बराव भारत संबिजिरनि जोंनियाव मानो हाबफैनो मोना
근데 जोंहा बहुत गल जादों बे कलपाराजों मुलुगखौ माखासे गिदिरफोरनि थाखाय जोंहा बिटिसि सुक्ति खालामदों कार्बि आंलंनि बायदि मोनसे प्रभिजन जानांगौ जे बिटिसि एरियायाव बर' राभा गार' जाय जायफ्रा 2003 मायथाइ समाव ट्राइबेल दंमोन बे बिटिसि ओनसोलाव नैबे जाथियाल' ट्राइबेल जागोन बेनि बादै दस्रा ट्राइबेल जानो मोना बेनिखायनो रोखा मोनसे प्रभिजन दोननांगौमोन मोनसे वाल होनांगौमोन बे गैया बेयाव गल जाबोबाय ओमफ्राय मोनसेबो नायदो 2002 मायथाइयाव आसामाव मोनबा गोदान जातिखौ जों सोफादेरनांगौ सिगाङाव 9था दं दा 14 दं दा 14था ट्राइबेल जातिनि थाखाय रिजार्भ खथा बेसेबां 10था ओमफ्राय अल इन्डियायाव बिसोर मा खालामगोन 327 गोदान जातिखौ अल इन्डिया लेभेलाव ट्राइबेल लिस्टआव सोना होगोन नाथाय ट्राइबेलफोरनि साख्रि बाख्रिनि रिजार्भ खथाया 7जन 7.5 होबाय 7.5% 1% बारायसै दिनै बे 1 बा 1.5 कोटि सुबुं बिसान गोनां जातिफोरखौ ट्राइबेल जुदि बानायोब्ला अल इन्डिया लेभेलनि जोङो ट्राइबेल रिजार्भ खथाखौ बानायासै ओमफ्राय दाख्लैनि पार्लामेन्टआव मा खालामबाय जायफोर उच्च बर्ण बिराद दावगाफुनाय जाति बिसोरखौ फुस्लायनो थाखाय बुरखायनो थाखाय मोदी गभर्नमेन्टआ 10टा रिजार्भ सीट साख्रि बाख्रियाव होनाय जागोन होननाय बिल पास खालामबाय अलरेडि 49.5% बारलां थांबाय सुप्रिम कर्टआ मोनसे अर्डार होदों जे रिजार्भ खथाया 50%नि बारा बारायनो मोना दा 49.10% बिसिम जागोन 69 जाहैसै 69.5 सुप्रिम कर्टआ जाहोदों बेखौ नुबाय मानसिफोरखौ बेसेबां बोरमा बानायदों गांसो जाग्रा बानायदों मोदीनि गभर्नमेन्टआ बेखायनो थैथां एक दङबा आं बुंदों बे 6था जातिखौ ट्राइबेल जानो मोना ना जाहोदों 1 थारिखनि हाग्रामा महिलानि पार्टिया खुनु गामियाव हाबना मिटिं खालामनो मोनै खालामनो हागोन ना रायजोखौ दा भाङा साफा अजद मानसिजों साफा दायथ' लाबानो जों गामिनिखौ आं कन्ट्रल खालामनोसै हायना हागोन बेयाव दिनै फैयाब्ला 50,000 मानसि फैदों साफा मानसिया जुदि गामि दरसेखौ दायथ' लायोब्ला मा हागोन 7 दिननि गेजेराव बिदिबा साफा जायो गोदो स्टेजिखौबो साफा खालामदों कংগ্रेसखौ साफा खालामदों दा बड'लेण्ड ओनसोलाव सासेबो आरएसएसआव थानो मोना बिजेपिआव सासेबो थानो मोना नांगोल पार्टियाव थानो मोना बेखौ खालामनांगौ बेनि उनाव आलादा रायजोनि बाथ्राखौ बुंसै आं आलादा रायजोखौ जों मोननो थांगासिनो रायजो माबोरैहाय जेब्ला मिज'रामाव रुसा हिल्सआव एन्जरनि अनजिमाया ओरैबायदि बांदों लाखे लाख हाजार माने औवाया बिबार बारनाय जाहैदों हाजो ओनसोलाव बे नुथावारि औवाया बिराद बिबार बारबाय एन्जरनि अनजिमा बिराद बांबाय जेसेबां माइ दै मैगं थाइगं गासैबो जाजोबदों मानसिफ्रा जानो जेबो आदार गैला हाहाकार जाबाय गोबां मानसि थैबाय भारत गभर्नमेन्टखौ बुंबाय जायो बेसोराबो आसाम गभर्नमेन्टखौ जोंहा ओरैबायदि जारला जाबाय मिज' मानसिफ्रा जोंनो अननाय जानो लोंनो जोंनो बुंगासिनो हराखै बे मोनसे रागा जोंबाय थिग আছে सारा जोंखौ थैजानो लुबैदों बेनिफ्राय मोनसे मिज' क्लाब दानानै होदों सिंगाबा मिज' क्लाब दानानै आन्दोलनखौ जागायबाय बेनि उनाव मा जाबावलायबाय 1960 मायथाइयाव आसाम गभर्नमेन्टआ असमिया रावखौल' आसाम रायजोनि अफिसनि राव बानायनायनि आसाम एसेम्बलियाव बिल पास जादों दिल्लीयाव थांबाय बिसोर बै इन्दिरा गान्धी प्राइम मिनिस्टार 1967 मायथाइयाव
इंदिरा गांधी सिगाङाव दरबार खालामोबा दे मेडाम बे आसामाव जोङो ट्राइबेल मानसि हारिनि मानसिफ्राबो गावनि राव हारिमु सोदोमस्रि दङ दा असमिया रावखौनो जुदि आसाम रायजोनि अफिसियेल लेंगुवेज जुदि बानायोब्ला बे आसाम रायजोआव ट्राइबेल जों थानो हायो जों थानो हाला जोंनो रायजो बुखावना होदो इंदिरा गांधीया मोजाङै बुजिनानै बेसे बे मोनसे खोथा होनबाय थिग আছে आसाम गभर्नमेन्टआ बिनिखम ट्राइबेल बेरेखा खामानि मावदोंब्ला दिल्लीनि बे मोनसे स्टेटमेन्ट बिबुंथि होबाय बियो If this is the situation in Assam, then I will reorganize Assam again on federal plan. माने आसामखौ बुखावफिनसै बिनि सिगां नागालेण्डआ जानो थांबाय बेखौ बै समाव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादा बेखौ वेलकाम खालामनो बरायदों दानिया अल आसाम स्टुडेन्टसनि आसुआ दानि आसुआ सानब्रै आसाम बन्द खालामनानै इंदिरा गांधीनि बे बिबुंथिखौ बिनि उल्थायै बिसोर आन्दलन खालामबाय हारसाफोरखौ बेयाव उग्रपन्थी हारसाफ्रा जेनदों थाङै 1971 आव मिज'रामा रायजो इउनियन केन्द्रीय शासित रायजो हिसाबै दावहा दा बेखायनो आं दिनै धन्यबाद होनो नागिरदों बे 6टा जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल जबरदस्ति बानायनो नागिरोबा आसाम गभर्नमेन्टआ खबरदार जोंनि बड'लेण्डआ गावना थांखाबाय এই 6টা জনগোষ্ঠীক যদি আমার আপত্তি সত্ত্বেও জবরদস্তি অসমৰ ট্রাইবেল মর্যাদায় অসমৰ আসল ভূমিপুত্র 14টা জনগোষ্ঠী নিয়ে করার ষড়যন্ত্র যদি উঠাই না বদলেন হুকিয়া রাজ্য সৃষ্টি হওয়ার পর যথেষ্ট হুকুম হওয়ারি গৈ আছে স্লিম স্লিম যারা থাকতেছেন না হুকুম হওয়ারি গৈ আছে ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা হুই নোয়া আর ইয়ার কারণে একমাত্র দক্ষী দায়ী হল আপনারা দুজনে কিন্তু হেমন্ত বিশ্ব শর্মা আর শ্যামন্ত Through this mammoth gathering, I would like to appeal to the government of India to withdraw this scheduled tribe Amendment Order 2019, which was introduced in the Rajya Sabha on the last 9 January without any possibility. If you want to solve the burning Bodoland issue through peaceful negotiation, then you should drop this bill at far. जब तुम्हें राज्य को वाला बात बुला आम देखिए बुम्बाई जिखिनि बुंदों एसे गोसोआवलानो गोसोआव लाबा खिन्थु बानजानाय नङा बेखौ खिन्थु खामानियाव बाहायनांगौ हागोन ना सोंखांबावबाय आं हायाबाथ' बादो मा बड'लेण्ड बेनो मा मास्टारै जानांगोन जाथों जोबलांसै दा आं दहाय माखासे मानसि लगायदों मा जाहैनायनि हाग्रामानि बिसिखौ बुरखायनानै हाग्रामाखौ बुजायनो आं दायित्व होदों सानैसो मानसिनो नायनि मा फिथाइ थायो दाख्लै 6 थारिखनिफ्राय जानाय गैया लोंनाय गैया ओरैबायदि असह्य ओरैबायदि मा खालामबावनो गोरजिला बुरखावग्रा ब्रह्म आं डक्टर जयन्तरमफि एमपि दंमोन बै जोङो 10, 12, 15 बोसोर होबथायै बेखौ होबथाबोनो हादोंमोन दा जोङो सुप्रिम कर्टआवबो केस होनो थांगोन दा सुप्रिम कर्टआव जुदि केस हैनांगौब्ला बिराद थाखानांगौ रायजोआ थिगथा बर'फोरनि गेजेराव बिजेपि पार्टिनि जामानो जायनाव खौथि खौथि एकदम बेंकआव दोनथ'नो हायि थाखाफोरखौ गाननो सिङाव दोननानै फसर सिङाव दोननानै एन्जर जानानै जाबाय बेबायदि मानसिनिफ्राय खौथि खौथिखौ फैसा बिनानै आं न'खरफ्रोमबो कमपक्षे 1000 थाइसे खरि फैसा होनांगौ हागोन ना 1000 थाइसेखौ नांगौबा बिदेशनिफ्राय बुके बायना लायनाबाबो सुप्रिम कर्टआव जुजिनांगौ आंनि स्पिरिटआ दे आन्दलनजोंबो जुजिनांगौ आरो कर्टजों जुजिनांगौ मानो होनोब्ला जोंहा देरहानायनि माखासे लामा दं हंस राजबंशीया बेंगलाव
지금 카스 지금 카스마 어른이 못 해나가요. 아디바시가 그분 자기가 아디바시 왜자기 아디바시 누가 비서도 저희 의지로 몸을 튀기다 물어 소모이랑 누가 라스트 송들이 뭐지 어디로 디렉션 리필풀 그녀의 시간 오늘이 나쁜 시간 자이풀 만시도 에라이지요 미셔서 아설 타기비 인디지냐 에우드 만시 아디바시 만로피야 내가 사회과 이신대 콤파니아 아사모 하쿠이바 사바간 스타트한 말 사바간 가인이지 안되시고 아무튼 예반이 잡아 레반이 필요로 접근과 비슷하고 지금이나고 이거 들어가게 왜 저기 아디바시 아사모 인디지냐고 아타야호 그래서 가글과 아크만 같이는 막 그더니 바르마데 삼레니베 베베 타이레니베 비나레 여기저기도 고사리 갱로 모르 갱로 가득 죽발 도발 죽발 소유시험에서라도 들어가서 요만한 문제는 신분에서는 ISIP 아비시 어떤 예쁜 자체를 찾으려면 아가하고 생각하는 리더스 혹시 맡아는 그 성패 하마늘만은 가오는 사람 블랙보드라는 리얼티 다르네바 주지바이 가면 고선다들 자면 고선다들 숙지다가 비지는 바 십부 반응이 있다. 우리 아가 파가 우리 브랜드 분야하더니 내 보도를 나이지만 늘 어느 인프라스트럭처 비야 비지그되게 해야 돼. 아비니야 아비 핵보다라 나는 보라 안 가있잖아. 아내와는 파고베 메가를 잡아 미조람 잡아 나가는 잡아 거의전 아예 사입실 없어는 거 거의전 미디게 거리는 건 말은 음식을 개방이야 너희 가는 의자에 가는 회사로 두둔한 거 내가 뭐 의자 가는 문화가 제법이야 괜찮아지는 거 라이지문가 어떻게 되지 뭐 말은 이렇게 라시시 라시는 뭐래 노골에 소골에 BSc 파스는 비가 아주 그레이주에트 한 세븐이구먼 아? 정신 라지를 신의 만세 라지야 눈의 만세 라지야 해비지 않나 우리 보름에 아까고 있잖아 자 기타들아 크나 이건 건 나고들 라야카이 나고들 원만에 부대들들 나고 소고이노 골든 소고이노 옆편에 남을 보이는 그시는 원나의 사회를 원나의 앙비 같은 거야. 가정이야도 아니야. 의사들 다 같이 미시다. 진입의 부서는 스피릿 뭐야? 방능자. 아 생각을 하거다. 그러는 수람을 비한. 이거 무슨 거래? 저들만 남녀는 겁나 이상하게도. 예, 그때 먹으려 하는 것 같고 그러는. 매는 꼭 급하카라. 거북하는 스프링로우의 탕탕가람 시키고 결과에 저게 포도로가 동무식을 봐야 그래서 이제 물건 자체 생각하지 몇 점점